खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 1 सेप्तेम्बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, देहाया हरखाब गेरेबगोन, मावनो दांनो गोहो बोलो थानाय नङा, गोजोन गैयै जागोन। वृष राशि, थांखियाव सौहैनो गोहो बोलो मोनगोन, बिमा बिफाखौ गोजोनाव दोननो हागोन, मोजां सान। मिथुन राशि, गोसोनि साननाय लुबैनायखौ मोनफुंनो हागोन, नाजानायनि फिथाइखौ मोनगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। कर्कट राशि, गोनांथिखौ सुफुंनो गोब्राब मोनगोन, नखरनि सोमोन्दोफोरा गुलाय गुजाय जानो हागौ, साना गाहाम नङा। सिंह राशि, गोसोआव गुलाय गुजाय सानस्रिया जायगा लागोन, जेंनानिफ्राय ओंखारनो गोब्राब जागोन। कन्या राशि, साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बारलांगोन, लोगोफोरनि मदद होनाय मोनगोन, जेंनाया खम जागोन। तुला राशि, साना जेंना गोनां, बेसेन गोसा मुवा बेसादनि जोथोन लानांगोन, साना जेथो गोनां जागोन। वृश्चिक राशि, फालांगियाव जौगानो हागोन, गोनांथिनि मुवा बेसाद सोरजिनानै लानो हागोन, गाहाम सान। धनु राशि, थांखि गैयै दावबायनांनो हागौ, रांनि आंखाल नुजाथिगोन, जिंगायाव गफबना थानांगोन। मकर राशि, साना गाहाम, गोदान बेफार फालांगियाव जौगासार जानो हागोन, समाजाव मुं गोसारगोन। कुम्भ राशि, खामानियाव जाफुंसारनाय मोनगोन, साख्रिनि गाहाम रादाब मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन। मीन राशि, हान्थिनाय लामायाव हेंथा मोनगोन, साना बायदि गाज्रि साननायजों बारलांगोन, इसोरखौ फुजिनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। उदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो उदालगुरियावबो दंसै। उदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिआ 24 जुलाइआव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो, जेरै सि जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टी वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर। गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स, सोलोंथायारि फुथुलाफोर, पाजलफोर, बर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथुलाफोर आरो गोबां। आलादा आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपार, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटेल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिशार प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पांचकुल, हट व्हील्स, निउबी,